बोसोरफ्रोमबो जों साफ्रोमबोनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय कलेजनि जोङो आरो दिनै प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि बे हाबाफारियाव जोङो बिटिसिनि आरो बे बेलायाव जोङो गार्लस हस्टेलनि मोनसे खुन्थिया गायसननानै जों थांखिखौ लादोंमोन उसुबिदानि थाखाय फैनो हायाखिसै जों जोबोर दुखु मोनदों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन जों दिनै प्रमद बर' सारनि एबसेन्सआव प्राइज डिस्ट्रिबिउसन जि हाबाफारिखौ जों खुंदों बेयाव बर' थुनलाइ आफादनि गुदि आफादगिरि मानगोनां डक्टर कामेश्वर बर' सार बिथाङा नुजाथिफैदों आरो गोबां स्कुलफोरनि हेड बिथांमोनहा नुजाफैदों आफादनि नेहाथारि बिथांमोनहा नुजाफैदों एबसुनि बिबानगिरि बिथांमोनहा नुजाफैदों जोबोरै गोजोननाय मोनदों जों मोजाङै मोजां जों दिन्थिदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों दिनै गसाइगाव बिएड कलेजआ 25 बोसोराव आगान होबाय बे 25 बोसोराव जोङो जिरायाखै जोङो टिचारफोरनो जोङो बिएड डिग्री जों होदों डिएलएड डिग्री जों होदों देग्लायनिफ्राय आरो जों बिएखौबो जों जागायबावबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनैसिम बे गसाइगाव बिएड कलेजनि जिखुनु फोरोंगिरिफोर हक बा अफिस स्टाफ हक बिथांमोनहा जेबो सरकारि दरमाहा मोनाखै दा बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे मुर्शिद प्रमद बर' मानगोनां गाहाय बिटिसि बिथाङा जाहाथे जोंनि बे गसाइगाव बिएड कलेजनि स्टाफफोरनि थाखाय जि दुखुनांथाव बाथ्रा स्टाफनि जि स्टेट स्केल बेखौ मोनाखै बेखौ मोनहैनायनि थाखाय जाहाथे मोनसे बेबस्था लायो आरो बिटिआर एकर्डआव जि मोनसे प्रभिजन दङ माने प्राइभेट इन्स्टिटिउसनफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि तो बे बेलायाव जोंनि गसाइगाव बिएड कलेजखौ बिथाङा अननानै सिम्पेथेटिकेलि जुदि माने सानोब्ला जुदि मावफुङोब्ला जों जोबोरै गोजोननाय मोनगोन मानो होननानै बुङोबा जोंनि साफ्रोमबो टिचार्सफ्रा क्वालिफाइड बिथाङा गावनो नुगोन जोंनि कलेजआ मोजां मोनसे आबहावा दङ आरो जोंनि बे बिएड कलेजआ एन्टायार बिटिसि एरियायाव मोनसे प्रिमियार इन्स्टिटिउसन टिचार्स बोसोरफ्रोमबो जों साफ्रोमबोनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय कलेज उइक जों खुङो आरो दिनै प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि बे हाबाफारियाव जोङो बिटिसिनि नामजादा गाहाय मुर्शिद प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदोंमोन आरो बे बेलायाव जोङो गार्लस हस्टेलनि मोनसे खुन्थिया गायसननानै जों थांखिखौ लादोंमोन नाथाय उसुबिदानि थाखाय फैनो हायाखिसै जों जोबोरै दुखु मोनदों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन जों दिनै प्रमद बर' सारनि एबसेन्सआव प्राइज डिस्ट्रिबिउसन जि हाबाफारि बेखौ जों खुंदों बेयाव बर' थुनलाइ आफादनि गुदि आफादगिरि मानगोनां डक्टर कामेश्वर बर' सार बिथाङा नुजाथिफैदों आरो गोबां स्कुलफोरनि हेड बिथांमोनहा नुजाफैदों ब्रह्म धर्म आफादनि नेहाथारि बिथांमोनहा नुजाफैदों एबसुनि बिबानगिरि बिथांमोनहा नुजाफैदों जों जोबोरै गोजोननाय मोनदों जों मोजाङै मोजां जों खुंदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन दिनै गसाइगाव बिएड कलेजआ 25 बोसोराव आगान होबाय बे 25 बोसोराव जोङो जिरायाखै जोङो टिचारफोरनो जोङो बिएड डिग्री जों होदों डिएलएड डिग्री जों होदों देग्लायनिफ्राय आरो जों बिएखौबो जों जागायबावबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनैसिम बे गसाइगाव बिएड कलेजनि जिखुनु फोरोंगिरिफोर हक बा अफिस स्टाफ हक बिथांमोनहा जेबो सरकारि दरमाहा मोनाखै दा बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे मुर्शिद प्रमद बर' मानगोनां गाहाय बिटिसि बिथाङा जाहाथे प्रभिन्सियेलाइजेसन मेटारखौ साननानै जोंनि बे गसाइगाव बिएड कलेजनि स्टाफफोरनि थाखाय जि दुखुनांथाव बाथ्रा माने स्टाफनि जि स्टेट स्केल बेखौ मोनाखै बेखौ मोनहैनायनि थाखाय जाहाथे मोनसे बेबस्था लायो आरो बिटिआर एकर्डआव जि मोनसे प्रभिजन दङ माने प्राइभेट इन्स्टिटिउसनफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि तो बे बेलायाव जोंनि गसाइगाव बिएड कलेजखौ बिथाङा अननानै सिम्पेथेटिकेलि जुदि माने सानोब्ला जुदि मावफुङोब्ला जों जोबोरै गोजोननाय मोनगोन मानो होननानै बुङोबा जोंनि साफ्रोमबो टिचार्सफ्रा क्वालिफाइड एस पार एनसिटि नर्म्स दा बे बेलायाव आं बिथांखौ खावलायदों गले गले खावलायदों आरो बिथाङा जोंनि कलेजाव फैयोब्ला बिथाङा गावनो नुगोन जोंनि कलेजआ मोजां मोनसे आबहावा दङ आरो जोंनि बे बिएड कलेजआ एन्टायार बिटिसि एरियायाव मोनसे प्रिमियार इन्स्टिटिउसन टिचार्स गावनो गोजोनगोन जोंनि बे मोजां आबहावाखौ नुफैनानै जोङो सानसेबो जों जिरायाखै
जोङो जोबोद खस्थ' खालामदों 25 बोसोराव जोङो बिब्दिनो वेल विशार्सफोरनि जोङो मदद लादों जोङो बिथांमोननि जों थुलुंगा लादों दिनै थाउजेन्डस जोङो क्वालिफाइड टिचार्स जोङो प्रडिउस खालामदों आरो बिथांमोनहा एपइन्टमेन्ट मोन्दों खायफा हेड टिचार जादों खायफा एसिस्टेन्ट टिचार जादों जोंहा जोबोरै गोजोननाय दङ नाथाय प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ जुदि जोंखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनानै मदद होयोब्ला जोबोरै जों गोजोननाय मोनगोन गोजोन्थों